खुलुमबाय गिबियावनो सोरजिदा क्रिएटिभिटी चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। मोनसे ब्रेक ब्रेकिं निउसखौनो बुंनांसिगोन। बिटिआरनि सासे आथिखालनि इएम रन्जित बसुमतारी बिथाङा हाग्रामा महिलारिखौ लानानै गोबांथार चेलेन्ज खालामनायखौ नुनो मोननाय जादों, जेराव बिथाङा दिनैनि गेजेरावनो खौरां बिजोंफोरनि गेजेराव बुंथिनानै होदों। थारैनो हाग्रामा महिलारिखौ फेजेननो थाखाय रथि महारथी एबा सोरबा गोजौ थाखोनि बा पपुलार बेबायदि दैदेनगिरिनि गोनांथि गैया। बिथांफोरखौ हाग्रामा महिलारिखौ फेजेननो थाखायनो सासे आइजोआनो गोरलैयै फेजेननो हागोन। बेनिखायनो बिथाङा रन्जित बसुमतारीया आथिखालनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'जों लोगोसे इउपिपिएल राजखान्थि दोलोनि माखासे हाइकमान्डनिसिम मोनसे लाइजाम हरगोन होननानै बुंथिदों, जेराव देबोरगाव बियाबाव आइजो रिजार्भेसन खालामनांगौ होनना बुंदों आरो आइजो रिजार्भेसन खालामनायाव थारैनो रन्जित बसुमतारी बिथाङा गावनि अनजालि बिसिखौनो देबोरगाव बियाबाव मोननो थाखाय खावलायगोन होननानै बुंदों। लोगोसेनो हाग्रामा महिलारिया गावनि रन्जित बसुमतारीनि बिसिजोंनो गोरलैयैनो जेनगोन आरो हाग्रामा महिलारिनि थाखाय सोरबा गोजौ थाखोनि दैदेनगिरिफोरखौ लाबोनांगौनि गोनांथि गैया होननानै बिथाङा बुंथिदों। लोगोसेनो हाग्रामा महिलारिखौ आरो बुंबावदों, थारैनो हाग्रामा महिलारिया सासे जकार टाइपनि मानसि। हाग्रामा महिलारिया दायो जेरैखि जाया जेनखासिगोन आरो हाग्रामा महिलारिया सरकाराव फैनो हानायाथ' गोजाननि बाथ्रा, आंनि बिसिखौनो फेजेनग्रोथों हायोब्ला होननानै बिथाङा गोख्रों राव खौरां बिजोंफोरनि गेजेरजों बुंथिनानै होनायखौ नुदों। बेनि भिडिअ क्लिप्स दं, नोंथांमोनहा भिडिअखौ नायोबानो रोखा जागोन। बिसायख'थिनि थाखाय मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि इउपिपिएल दोलोआ 100% प्रिपेयार जाबाय आरो दुलाराय भारत नाङै गणतन्त्र मोनसे हादोर हिसाबै भारतआवहाय गुबुन गुबुन पार्टिया जेरै 34% रिजार्भेसन दोनदों, जोंबो बे 34% रिजार्भेसनखौनो जोंनि इउपिपिएल दोलोआबो सावरायगासिनो दङ। आरो बेखौनो लोब्बा लाखिनानै आङो दिनै मानाव गेदेर जोंनि चिफ आरो पार्टिनि हाइकमान्ड बिथांनिसिम गांसे लाइजाम हरनो नागिरदों। बे लाइजामा जागोन जे जेरावहाय जोंनाव 34% वुमेननि थाखाय रिजार्भेसन थागोन आरो देबोरगाव सिटखौ जोंनि इउपिपिएल दोलोनि थाखाय वुमेन रिजार्भेसन दोननांगौ आरो बे वुमेन रिजार्भेसन देबोरगाव सिटआवहाय आं मानाव गेदेर जोंनि हाइकमान्डसिम खावलायगोना बेनो जे हाग्रामाखौ फेजेननो दिनै जोंनि रथि महारथीनि गोनांथि गैया आरो देबोरगाव हाग्रामाजों दावहा नांनो थाखाय आं आंनि बिसिखौनो बिजाथि हिसाबै मोननो थाखाय जोंनि हाइकमान्डसिम खावलायनो नागिरदों। सार माब्लाबा हाग्रामा महिलारिया मिडिया सोङोब्ला बुंफैयो दे फैबाय थानाय नैबे इलेक्सनाव बिपिएफआ सरकार दानो हाला, इउपिपिएल सरकार दागोन होननानै बुंहरदों। आं बेखौसो बुंनो नागिरदों जे हाग्रामाया आंनि अनजालि बिसिजों देबोरगाव समस्थियाव दावहा नांग्रोथों, बेनि उनाव सरकारखौ दा बिथाङा गुबुन गुबुन महराव नुनो मोनदों, माब्लाबा थुबसियाव नामाय, माब्लाबा बाइक सालायनाय। बिथाङाथ' मा होनबावनो, बिथांनि जा मडेल बे मडेलानो राफ एन्ड टाफ। बिथांनि मडेलानो फोजोबस्रांनायसो, दाखांनायनि नंखाया। गतिके बिथांनि मडेलखौ बुंनानै माथो बुंबावनो, सासे जक्कर टाइपनि सुबुं, थक्कर मोनाखैमोन, एबार आंनि बिसिया बेखौ थक्कर होनो थांगासिनो दं।